10टा गाज्रि भाषाजों रायनानै नोंखौ रागा फोजोबनो नाजागोन बेखौ नों जुदि फंसे मोजां भाषाजों मिनिस्लु जानानै उत्तर होफिनोबा बिनि रागायाबो सेस जागोन थ' दिनै नङा गाबोन जों बे परिबेसखौ लाबोफिननांगोन खारन गोदो बे आरो सानसुमामोनानो उपेन ब्रह्ममोनानो गारला बाथौमोनानो मोनसे स्ल'गान होदोंमोन आसामाव जोंनि शत्रुआ असमिया शासक गोष्ठील' दस्रा नङा दस्रा गासिबो भाइ भाइ आगे भाइ भाइ होननायावनो बिसोर फैदोंमोन दिनै हयथ' बिसोर फैजोबनाय नङा नंगौ नाथाय जों माखासेखौ जोंनि खाथियाव लाबोफिननो नाजानांगोन रायजो राजाफोर मोनसे हारिनि सोमावसारनाया बबेबा पुलिसथ' एबा सिमाबो जानाय जिनिस नङा बे हारिया थांनानै थासान्दियाव बेजों नङा बेजों सोमावसारनाया सोलिलांबाय थागोन राव हारिमुनि आं दिनै नोंसोरखौ रायजो राजाफोरखौ अर जोंनाय बायदि भाषण होनानै गोसो थुलुंगा होनानै माखौबा सावनो थिननो हागौ माखौबा बुफायनो थिननो हागौ नाथाय बिदिजों जों देरहागोन ना जों जेनगोन दिनै हा हुनि बाथ्रा फैदों बेयावबो जोंनि गेजेरावसो सांग्रां जानो गोनां जाबाय थादों खारन हा हुखौ लानानै सिन्था खालामग्रा हारिया दाबो खिन्थु बे बर'फ्रानो हा फानो रावबो फुट फाना बर'फ्रानोथ' फानो आरो जों जोंनि दायखौबो नायस'ना आरो जोंनि दायखौ जों मालायनो दाय होनानै जों नङा मोनसे समाव टाउन सहराव बर' मानसिफोर दङमोननो दा मानो गैया जाखो हा फानै फानै खारलांनानै हाग्रा सिफायहैनानै बहा थाहैदों आरो बिनि फिसा फिसौआ फैफिननानै बुंफिनबाय बे हाया आंनि आफानिसो बे मालाय मा जानो नोंथ' फाननानै थांबाय ना आयेन मथे बिसोर बिगोमा जाबाय खोथाया जाहैबाय मा नों जुदि सांग्रां जादों माहारिया दिनैनिफ्राय समायखिया मानिसाय गावनि खम बेसेनि हाखौ आंनो गुबुननो हाना फाना आं रैखा खालामदों खारन जों हारि हिसाबै बुंनानै मा जानो व्यक्तिगत पर्यायाव गावनि हाखौ गाव रैखाथि होआबा रावबो होनो हाया दा ओंखायनो जोङो जुजिलांनांगोन दिनै दैदेनगिरिफ्रा गोबां दहाय आबादी बेखायनो लेक्सार खोनाफैदों आङो मोजां मोनदां नंगौ जों एसे भुल बुजिफ्लांनो हागौ बैसागुनि नामाव फुरा मास मोनसे रंजानाय जागासिनो दं जायगा जायगा बे परम्परा आरो हारिनि ट्रेडिसनखौ रैखा खालामनायनि नामाव बैसागुनि मास मोनसे रंजानानै जुदि फोजावहरोबा खामानिया मावगोन माब्ला आन्दलना खालामगोन माब्ला रंजा बाजाजों गोजावग्रा जाथिया आलादिमा जायो आरो गावनि न'सिखौ हाबखोमानानै थाङो साननै सानथाम रंजाबाय खामानि मावनांसिगौ परम्परानि नामावनो जोंनि समखौ बेबायदि नस्थ' खालामजोबनो हाया जोङो देग्लायथ' ओरै जाबाय इउनिभार्सिटियाव फरायनाय बबेबा फरायनायफ्रा मा जादों बैसागु जानाय लोगो लोगोनो बन्द जायो इउनिभार्सिटिया नाथाय बिसोर थांजोबनांगौ जायो बन्द'आव ओंखायनो फि बैसागु खुंबाय बैसागु बार बरायनायनि नाथाय इउनिभार्सिटिनि गथ'फोर खुंनाय लेखा लेखा जोंनि गामियावबो मा जाबाय बैसागु हाबनायनि आगोलनो बैसागुआ फि बैसागु जाबावलायबाय आरो सानथाम रंजाबाय दाना बैसागु बिदायनायनि एखेबारे थाखाया दंसै आरो बेनिफ्राय मा जाबाय मा जोंनि समाजाव टाउन सोहोराव थाग्रा मानसिफ्रा एफा एफा थाखा खामायग्रा मानसिफ्रा दिनै सोरनिबा जोनोम सान दिनै सोरनिबा माने एम ए पास जानाय सान दिनै सोरनिबा माबा मोजां सान दिहुनलायबाय थानानै पार्टि जायै जायै जौ लोङै लोङै मोनसे आलादिङा परिबेस लेखा गोरोंफोरनि गेजेराव बिराद आलादिङा बोरै फोसाबगोन नोङो दाना बेखौलाय बोरै फोसाबगोन दिनै बेयाव फैनानै गिदिर गिदिर जाथिनि बाथ्रा बुंगोन नाथाय गावसोर जानाय पार्टियाव थांनानै बाद दोन जाथि थाथिनि खोथा जिबना रंजानाय बाजानायनि खासो बिदिजोंल'थ' जाथिया नङा बे टाउन सहरल' नंला गामियाव जाबाय थादों समाजनि चरित्र जेब्ला नस्थ' जायो बे समाजखौ रावबो बासायनो हाया ओंखायनो आङो दिनै गोबां बाथ्रा बुंनो लुबैला जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै बे सोमावसारनायखौ दैदेनगासिनो दङ
जोङो बिसोरनि सायाव मोनसे फोथायनाय लानानै आवगायलांनांगोन जोंनि जाथियाव मोनसे सरित्र बांगासिनो दं दा ससियेल मिडिया फैनायनि उनाव जाय नेताफ्रा दिनै सोमावसारनाय दैदेनदों बे नेताफोरनि बेक्तिगत खोथाफोरखौ बुङै बुङै समालोचना खालामग्रा बखिग्रा मानसिनि संख्याबो बिराद बारा जादों बेफोरखौ गारलायनो हायाबा खिन्थु जोंनि गेजेरावबो गोरोबलायनाया फैनाय नङा 2019नि MP इलेक्सननि खोथा फैदों बेवहायनो खौसेनिबो बाथ्रा फैदों खौसेखौ नांगौबाथ' जोङो दा बर' जा आफादफोर दङ गासै ज' जाजोबनानै सासे केन्डिडेट नांगौ जाहैबाय नाथाय प्रश्नआ बेयावनो फैदों जाय केन्डिडेटखौ नों होदों खौसेनि नामाव माबायदि केन्डिडेटखौ नों होदों जायफ्रा जोंखौ हेंथा खालामगासिनो दङ बिसोरखौनो खौसेनि नामाव जोङो केन्डिडेट होननानै देरहाहोबावसै नामा भारताव क्षमतायाव थानाय मानसिफ्रा जेब्ला गावस्रा मजबुत जायो खौसेखौ रायखाङा आरो गावसोर दुर्बल जाबासो खौसेखौ रायखाङो दा जाय देरहालांगोन जोंनि खौसेखौ बियो थांनानै जुदि जोंनो हेंथा खालामहैयोबा मा खालामगोन बेखौलाय खौसे जानो माबा लाब जागोन जानो ओंखायनो सोमावसारग्रा हान्जाया बेवहाय सांग्रां जानांगोन खौसे जानांगोन आरो बे खौसेया गासैबो आफादा सोमावसारग्रा हान्जाजोंसो ज' जाफैनानै खौसे जानांगोन नङाबा बे खौसेया मिनिं गैया सोमावसारग्रा हान्जाया दिनै सोरजोंबा थांनानै खौसे जाहैयोबा सोमावसारनायनि उद्देश्यआ गासैबो जलान्जलि जाबाय जोब्बाय बाहाय सेस दा बिदि खौसेखौ लुबैयो नामा रायजोफोर आरो बेबायदि खौसेखौ लुबैयोब्ला बेबायदि खौसेखौ लानायनिफ्राय लायैआनो साबसिन नांगौबा जों दिनैनिफ्राय सोमावसारनायखौ गारबाय होननानै थाखानाय बायदिसो बियो जाय मानसिया देरहालांनायनि उनावहायबो जोंनि हेंथायै बाथ्रा बुंगोन दा जोंखौ जोंनि जानानै खामानि मावनाय खौसेया मोनसेल' फर्मुला दं जों सोमावसारग्रा हान्जाजोंसो फैनानै खौसे जागोन आरो फैगौ MP इलेक्सनाव सोमावसारग्रा हान्जानिफ्राय देरहालांनांगौ नङाबा जेबो मिनिं गैया ओंखायनो सांग्रां जानांगौ मोदिया फैनानै बेवहाय बुंफैगोन हिंदी देश की बड़े बड़े समस्या मैंने समाधान कर दिया आंदोलन क्या बात है मैं 1 साल में कर दूंगा गोदान डायलॉग फैगोन मोदिया आरो बर'फ्रानो मोदी जी जिंदाबाद जय मोदी जी नि जय होननानै सुखु माने माबा होगोन स्ल'गान होगोन बेनिफ्राय मा बुंगोन मोदी मावनो हायै जेबो गैयालै भटआ खेबसे होबाव दिनै साफा मोदिया जेराव बुङो बाहायनो भट होगोन दाना मा BPI ओंखारदेरबायनो भटार पार्टी इन्टारनेशनेल दाखालि माबा सराइबिलाव बिराद मिटिं जादों नायबाय आङो फेसबुकआव 200-300 जनसो मानसि दङ बिदि BPI नि मिटिंआव सासे जहर खट दोनलायनाय एखेबारे फायजामा गुफुर दोनलायनाय बर' नेता लेक्सारफोरखौबो मोजां होनो रोंथारगौलाय सोलोंनानै फैयाखै बियो जोंसो रोंबावा हाबाब ओरैबायदि लेक्सार होबाय मानेलायनो जोंनि बड'लेण्ड जेंनायानो जा माबायानो जा ज' खौसे जानानै गावसोरखौ भट होबासो बायनो गासैबो जोबसिगोन आरो BPF खौ जि बुंबायलै बे BPF खालामबाय थालासिनो MPआव जोंखौ भट होदो आरो बिनिफ्राय बिनि बदलाव 2020नि काउन्सिल इलेक्सनावलायनो गावसोर आरो हाग्रामाखौ सिबबानायगोनसैलायलायगोन आरो बे बर' मानसिफ्रानो जोंना आइ आफा बिदा फंबायफ्रा 200 जनसो बावनो थांनानै आखाइया खबगासिनो दं बिसोरनि लेक्सार आरो बे मानसिफ्रानो जोंनि मिथिङाव फैनानै जोंखौबो आखाइ खबो प्रमद बर' थांबा प्रमद बर' जिन्दाबाद होनगोन इजि ब्रह्म थांबा इजि ब्रह्म जिन्दाबाद होनगोन आरो भटार पार्टी इन्टारनेशनेलबो जिन्दाबाद होनगोन हाबो बेखौ फोथायबावनांगौ जोंलाय दे भटार पार्टी इन्डियाया मा बुंदों इन्टारनेशनेल नालाय भट होनायनि फैसा मोनगोन जाहैदों बिसोर आयेन लाबोसिगोन भट होग्राफ्रा साफ्रोमबो भट होनायनि फैसा मोननांगौ जाहैदों अधिकार दं आरो बे आयेनखौ गावसोर लाबोगोन जाहैबाय खेबसे मा बुंदोंमोन गावसोरना आयेना पास जाबायनो राष्ट्रपतियाल' सहिगोन आं आंनि सिगाङाव बुंफैबाय उदालगुरिथिं आं बुंबाय बिदिबा बै बिलखौ बिनायसाय बे बिल जे आयेन जे पास जादों बिनि बिल कपिखौ बिनायसाय थांनानै बिहैदों बिल कपिया बिजाबायबो खारबायबो गैया होनो हाया आरो दा बुंलायबाय मा जोंनि MPआ एथ' देरहागोन जोंसो गभर्नमेन्ट दासिगोन मा जोंनि मददजोंसो गभर्नमेन्ट दासिगोन नायनो आरो बे आयेना पास जासिगोन जाहैदों भटार पार्टी इन्टारनेशनेल
दाना बर'फ्रा बेखौ बुंसिगोन खोमा दहायसो हनै दिफेना खिथादों माने एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ उदालगुरिथिं साफा सानै भटार पार्टि इन्टारनेसनेलनि मानसि दंलायनो आसि हास'नानै गारब्लाबो जोङो भटार पार्टि इन्डियावनो माने इन्टारनेसनेलावनो भट होगोनलै जोंखौ हानाय नङा दस्रा भट होनो जै जायगोन नांगौबा आसिखौनो हास'नानै गार जोंना बर'फोरनि थांखिया बबाव गोसारो फालाय जावलियाफोर बादि सम एसे जावलिया जाजोबनाय बायदिबो मोनो आं नङा होमबा ओंखायनो आङो बयखौबो सांग्रां जानो खावलायबाय आरो सोमावसारनायखौ जाफुंसार जाहोनो थाखाय आं बयनोबो आइजोफोरनि जेंनानि बाथ्रा बुंदों सोलोंथाइनि जेंनानि बाथ्रा बुंदों आं बे बाथ्राखौ बुंला दा आफादगिरिया बुंगोन बावद्राय समायसो लाबाय आङो बेखिनिखौनो बुंनानै बयनोबो आंनि बिगियारि साबायखरखौ बावहरनायजों लोगोसे आंनि बुंनायखौ आङो बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों